दासो नायलांदो दा गायना बाजारनि गथ'रा मिउजिक भिडिअ आरो मिउजिक भिडिअ माने कमेडि मिउजिक भिडिअ जागोन दा बिनिनो जोंहा प्रडाक्सनाव नुगोन सोरांनि सोरांसिनि प्रडाक्सनाव नोंथांमोना नुनो मोनगोन हिर'आबो बेनो आरो एक्ट्रेस दं जाहैबाय आं बिसोरखौ देखायगासिनो दं नै जोंना आजा फैबावबाय आजाया दा नुगोन दा देखायगोन आं दे नों नायगोन दा नोंखौ देखायगोन आं दे दिबायन ब्रह्म दा नोंनाबो बसुमतारी आदसा लागायो सोर जाखो बिसोरो नायनो लाइन लाखादों बिमा सेराव हमनो फैदों आं जों बेखौनो nanggung nada. Kau biar salah nanti. Ayo sabar. Ready, rolling. Ôi vừa học lưới được rồi. 이 함수 시잖아 비 스타크로 그래. 거의 말려. 시간. 나 몰라 봐이. 빨리 나가 보는 거. 아 빨리 시작을 안 되게 해. 중간에 많이 못 산다 그랬다. 마마 누나 라이어 다니 저 버거. 잘 먹으나 니 사람이 나가도 그래. 하는 곳에 있어 못 하나 하기. 하는 곳 같이 하래. 아이고라. 아무거나도 안 돼. 저리가 혼내는 게 있어. Ini doa, neng ni doa ni challenge ko isu
पाब्लिकफोरखौ बुंदों बेखौ चेलेन्ज खालामनो हायो ना हाया होननानै आदसा बै आं मोनसे माने माने सोदोब मोननैसो बुंगोन आरोखि बेखौ आबौमोना बुंनो हागोन ना आङो सानसे टाइम होदों आरो दिनै सानसे बुंनो हानांगौ आरो माने 24 घन्टा होनना बुङो जायखौ 24 घन्टानि गेजेराव बुंनो हायोब्ला बान्था होनाय जागोन आंनि सोरां बिजामादैया होगोन आरोखि सोरां बिजामादैया बांसिन बान्था होनाय जागोन 24 घन्टायाव जुदि बे रावखौ बुंनो हायोब्ला लावर पुलि लराय लुलु लराय लखा बे सोदोबखौ बुंनांगौ आरोखि 24 घन्टायाव 24 घन्टायाव होमबाना जाबायसो आंनिया आरो खेबसे लावर पुलि लराय लुलु लुलु लराय लखा बेखौ बुंनांगौ आरोखि जोंनिया नै एक्ट्रिसा माने सोलोंगासिनो दङ रायजोफोरखौ दे एकबार फैदो सुमितु लावर पुलि लराय लुलु लराय लफा मा गिलुं गिलुं बुंदो बेयाव हागोन बियो हागोन कनफिउस थारमाने कनफिउस जासै माबाखौ बुंदो आरो लाव पुलि लराय किनि लुलु लाव पुलि लराय लावर पुलि लराय किनि लुलु अबाय किनि फैखो लाव पुलि लराय लुलु लराय बुंलाय लावर पुलि लराय लुलु लुलु लराय लखा लावर पुलि लराय लुलु लराय लखा आगोले जाया नमस्कार आं बायना हानांगौ गासिबो बुंनांगौ थारमाने आं सोलोंहांदों जाने जों बिजामादैया बुंगोन आंनिया जाबाय सोराङा बिजामादै बुंगासिनो दे लावर पुलि लराय लुलु लराय लखा लावर पुलि लराय लुलु लराय लखा ओमफ्राय नोंहाथ' जाथारखायासै जाहैबाय गोविन्द लावर पुलि लराय लुलु लावर पुलि लराय लुलु लुलु लरा लखा लरा नङा लराय लखा लाव पुलि लराय लखा लुलु लरा सिगाङाव उन्दैखौ सासे सिख्लासो जाबाय दिनै आं आदैनाव फंनैसो बाथ्रा सोंनो नागिरदों सोंजागोन मेंदों आदैया बे मिउजिक भिडिअ'आव खामानि मावनानै माबायदि मोनदों जोबोद मोजां मोनदों जाफोर सेंग्राफोर लोगो मोनदों बा बेयाव नांफानाय सोरांजों नांफाजाबनाय लोगोफोर लोगो मोनदों गासैखौबो आं मोजां मोनजोबदों आरोखि माने गुबुनाव खालामनायनिख्रुइ बेयाव खालामनानै मोजांसिन मोनदों आरो निजेखौनो माने महा थागोन महा मागोन बायदि मोनलायलाङो आं थारमाने मोजां गोजासै गथ'फ्रा गासैबो मोजां गोजा आं गाज्रि आखलनिबो नुवाखै गुबुनफोरा एसे मोजां मोनसे देखायो बेबायदिबो देखायनो नुवाखै आरो माने सर्टफोरखौबो खोब मोजाङै लादों आरो दा सोराङानो लादों बेखायनो आं माने साक्सेस जागोन होननाबो सानखादोंमोन आसा खागोनबो आरो मोनसे खोथा आदै थारमाने पाब्लिकफोरनि थाखाय माबाफोर मोनसे मेसेजफोर हरनो गोसो नामा पाब्लिकफोरनि थाखाय मेसेज माबायदिबा मेसेजखौ नागिरदों दा बेयावनो दंखायो माखासे मेसेजआ जोंनि बर' हारिनि थाखायबो दङ लोंनानै न'खराव दावराव दावसि खालामनाय बेफोर हुदाफोरखौ गारनो थिनदों आरो बे माने सर्ट मुभिजों माने जौ लोंनानै बिहामजोजों नांज्लायनाय बा न'खराव दावराव दावसि खालामनायफोरखौ बे माने माबाजों सर्ट मुभिनि गेजेरजों माने रायजोनो मेसेज होनो थांदों आरोखि जिखिनि हायो जिखिनि रोंगौ बेजों जों होनो नाजादों आरो माने आंथ' दा मोनथिनायाव साक्सेस जागोन बायदि मोनदों आरोखि पाब्लिकफ्रा गनायना लागोन होनना सानदों आरो थारमाने अनसायगोन होननानै माने बे सर्ट मुभिखौ रायजो राजाफोरा अनसायगोन होननानै सानना
गारनांगौ आरोखि बेखौ लानानै लिरखानाय नालाय बा बेखौ लानानै खालामनाय जागोनथ' रायजो राजाफोरा अनसायखागोनखा आथिखालावथ' बे आगोलनि बायदि गैलाना जौ लोंना गोग्लैसोना थानाय लांखासि